teng ओरै लाउड स्पिकार हो ओरै हेलौ हेलौ होन रायजोफोर होन आं दायो बैसागो मेथाइ खननो नागिरदां होन दे दाना खनदो बैसागो मेथाइया खनला हाला दे होमबालाय खुलुमदो दे खुलुमदो जोब्बाय आंना मेथाइ खननाया एसेनोसै होननानै खुलुमहरदो दे दे खुलुम इथिसो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि डान्स फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै बेरेफुंजानि मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दायो टाइमा माबाल'सो जादों 6टाल'सो जादों आरो दिनै बुधबार नालाय बुधबार बाजाराव जोङो थांगासिनो ओमफ्राय दाथ' बिराद मानसिफोरा ना गुरनानै मोनसोदो नालाय जोंनिथिं आंहाबो जि गुरनो गोसो जाबाय आंहाबोलाय जेखाया दंखायोमोन जेखायानो आंना हामा जाबाय नालाय ओमफ्राय गुरजाला आरो बायबाय ओमफ्राय दायो आङो जेखाइखौनो लायनो थांगासिनो बे बाजारावहाय बे बाजाराव जेखाइ खबाइ नांगौआ बिराद फुङावनो फायनांगौ ओमफ्राय फुङाव फायाबाथाय मोनस्लाबलाया आरो ओमफ्राय जोंबो एसे फुङाव फायनांगौमोन एसे लेट जाबाय दा मोनगोन ना मोना जिखिजाया आङो भिडिअनि गेजेरजों देखायलांनोसै जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय र मनाखौ नायनो बेसे गिदिर फिरटि लांनांगोन दै फिरटि लांनांगोन मा लांगोन फैसा थानांगोन ना फैसा गैया होमबा मुतु लायनायावनो बाजार जानोसै साना भाजाखौ दा जानांगोन जोङो बाजार थिलियाव सफैबाय नै बाजारा दासो जागायहांदों दाउ बाजारखौ नायनोसै दाउ बाजार दावा केजि केमान दावा फैदो जेखाइ नांगौलै जेखाइ दखान बलथिं जेखाइ नांगौ ओइलै दङ भाई साराय 400 नांगौनो जेखायाबो बाब 400 लांबायानो बहुत मानसिफ्रा 450 दालाय दाम औ औ लादोलै गंसेबाबो बोरो मालिकालाय मालिकखौ लेंहर मादिया मोजां मादिया हामा माबा फैबावला या फैमोन ओइथिनालाय दे लेंहर 400 बेसि হয় नायबायल' था नायोआनोथ' बाजार मानि न' दानि उथिसिगोनसो बेयो जाद्रा फाद्रा जोंनि साबस्क्राइबार जोंनि भिडिअखौ बिराद नायनो बियो मिसामालाय एकदम सेहेरा आथिं थाइथामरा थाइथ'लालै र' आं माबानि जेखाया मोनसेल'नो होनाय मोनथाराखै जि दाम जादों लांजोबस्राबाय उदालगुरियावलाय गारि थानानै गाबोनबो मोनगौमोन ओमफ्राय आरो निजोम नों मा लांनो फैदो बाजाराव आं मैगं लाबाय बेदरबो लाबाय मोनसे जायगायाव दोनबाय आरो फुल जाबाय जाला मोनाया ओमफ्राय दा बेखाय दायो आङो दसे बेरायदो ओमफ्राय सोर फैदो बाजाराव दा दैज्लाङाव खम जादों माने बाजारखौ नायदिंगासिनो आङो अमा बाजारथिं थांसै दायो आङो साबेसे मानसि जादो थांगोन दायो मा लाखो बाजार बे जेखाइखौ आं लाबाय ओमफ्राय सारिस'आव फानदोंमोननो ओमफ्राय जेखाया बारा मोजां नङा नालाय गांसेल'सैमोन जेखायाबो आङो
नांथारगौ जानायखाय बारा मोजां नङाबाबो दामखौ एसे मिलायनानै लाबाय आरोना माबा 380आवहाय लाबाय ओमफ्रायो माबा गिसिब गांनै लाबाय नै गरम बोथोराबो बारानसेयाव बारा जाथारबाय नालाय बेनिखायनो गिसिबबो लाखाबाय गिसिबालाय दंखायोमोन न'आव अब्लाबो लाबावबाय आरोना गांसेयाव ओइ दोननिमान 40 थाखा आरोना गांसेयाव नै ओमफ्रायो खबाइबो लाबाय खबाइखौ इनियाव लायासै थिग लाबाय माबानि 120 न' खबाइया 120 खबाइसे गुरना लायनोसै गाबोन नाखौ ओमफ्रायो दाना बैथिंजाय एसे बाजार खरस खालामहैनोसै मैगं थाइगं बायहैनोसै ओइ बारा माबाखौ बांद्राय गिदिरखौ लानाङा जुदि सेरनानै गोथां जानोबा गिदिरखौ लाजागोन गोथां जानोबासो होनदों आं खायसे गिदिर ला खायसे फिसा ला गोथां जानोबा गिदिरखौ लानाया मोजां ओमफ्राय आरो सेरनायाव जानोबा माइ फिसाखौ लानायानो मोजां जोंहा न'आव पियासबो गैलामोन नालाय नै पियासबो एसे लांफाखानोसै गिदिर फिसा मिलायना लानोसै आफा मा लाबोदो हा होरो ए 30 थाखा मुथासेयाव जरा आयौ दामथार बिराद गरम मोनबाय आङो बोरैबा जोम आं मा मैगं थनदों मा मैगं थनदों लाइ न'नि नामा न'नि न' थांबाय था दे दा न'आव थांनो दिनै कमेन्ट खालामहरदोब्रा नों मैगं फाननायखौ नुसिगोन ना मैगङा न'निनो नामा बेफार थाथ' होमबा नोंसोर लारनाय खोनानाय नङा माथो ओहो सिनायाखैथ' मालाबा राय माबा दखान होनायखौबो जोबोद सांदां फैसा फायो खोमा जाखो नोंसानिया 25 थाखा मा मोनो फालाय मा मोनो आनाव घुगुनि मोनो फिथा मोनो सावनो जाग्राफोराबो जाबाय लाबोनाया नायबाय दाना बाजै मा लांफैदो बेयावनो कालेक्सन ए कालेक्सन खालामखांबाय खालामगासिनो आरो आबै आंनो गस्ला गांसे फ्रि हरदोब्रा हा 32 ना 34 नामा आं दाखालि नोंनिफ्राय ब्लाउस लांनाया गोमास्राबाय आंना बहाबा डाइरेक्ट माबायाव गुरै खानसै मिनिखादो नायलाय आइ बे आबौआ जि मिनिदा गावनि खाथिनो बेबायदिबालाय हा आंनि नङालै बेयो ना गुरनोसै ना ना गुरनो फैदों मोजाङै गुरनो थांनाय गुरनाय हा ओइथिंथ' ओइ जों जेराव गारि दोनदों बेयावहा आमाय दासो आमाय आनैया ओरैनो हरदोब्रा एसे मेम'रि थाथोंसै
एसे मेम'रि थाथोंसै ओइ बेटा जेखाया बे गांसेल'सैमोन ना ओमफ्रायो सारि सारिस'नि फाननायमोन ओमफ्राय बे बारा मोजां नङाना जेखाया ओमफ्राय 300 आसियाव लाबाय गांसेल'सैमोन खबाइआ माबा 120 बिसिबा 50 थाखा दिनैबो 40 थाखा जानो गिलायलायोना बानलुखौ दसेनो हाखांखायो बिराद स्पिड मा चेनेल नोंसिना माबा दोनसिगोन दाखालि दैबाना जानायाव जिर'या लोमजोबदोंदां बियो नायफैनाय जायासै बेसेबां लाखो 200 लाबायानोलाय 200 औ हटेलाव ना गुरनोसै जोंहा बायना लादों गोदान मालिक फैयाखै बेसे जाखो 70 जेबो नालै मोजांसो नुयो मबाइलाव ओइ जोङो बाजार खरस खालामखांबाय बिराद बायदिसिना लाबाय आरोना जोङो बाजार फिसाबाबो एसे मैगं थाइगंबो लाबाय जेखाइबो लाबाय जेखायाबो एसे माबासो जाहैबाय आंना मालायफोरा लांखांजोबनाय मा होनो रेजेक्ट नामा बेबायदिसो जाबाय आरोना माहाय जेखायानो थोस्लाबलाया जेखाइ नांगौबाथाय फुंनि 5टा 5:30सोआव फैबासो मोनोनो आरो मोजांखौ ओमफ्राय आंनाबो एसे लेट जाबाय आं 6टासोआव फैनायमोन नालाय ओमफ्राय बारा मोजांखौ मोनासै आरो आं फैबाथ' गांसेल'खासैमोन जेखाया ओमफ्राय आं नांथारगौ जानायखायनो लास्रानोसै एसे रेजेक्टबाबो होननानै दामखौ एसे मिलायनानै लाबाय ओमफ्राय बिराद गरम मोननायखाय खर'खौ आङो बेबायदि खानानै लादों सोरबा साननो हागौ आरो मानो खर' खामनायखौ होननानै साननो हागौ गरम मोननायखाय खाना लादों आं खर'खौ बेबायदि खाना लाबाय एसेबाबो थान्दा मोनो आरो आङो बेनिखायनो खानानै लादों लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय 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 बाय